खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथिखौ बड'सा नायगिरिफोरनिसिम बावहरबाय। दिनै 23 फेब्रुआरि 2022 इं बुधबार बारायनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनानै होनो लादों आं रिमा बसुमतारिया। मेष राशि, सोरनिबा दुखु गोनां खौरां खोनानो मोननो हागौ। गोसोखौ गोजोननाय मोननाय नङा। बृष राशि, मानिबा गोनां खामानिनि थाखाय सोरजोंबा जगाजग खालामनो मोनगोन। साननाया जाफुंनो हागौ। मिथुन राशि, सुथुर थानायफोरा जोबलांनो हागौ। जेरैबो गोजोननायखौ मोननो हागौ। कर्कट राशि, साननाय थांखिफोरा फैमाल जानो हागौ। गोसोखौ लोरबां दाखालाम। सिंह राशि, माबेबा मोनसे गोदान खामानि मोननो हागौ। गोसोखौ गोजोन मोनगोन। कन्या राशि, लोरबां थासारिनिफ्राय गोहो बोलो मोनफिननो हागोन। गोजोननाय मोनगोन। तुला राशि, गोसोआव बायदिसिना सानखांनानै गिनाय सोमजिखांनो हागौ। गोसोखौ लोरबां दाखालाम। वृश्चिक राशि, साननाय थांखिफोरा जाफुंनो हागौ। गोजोननायजों सम बारहोनो हागोन। धनु राशि, सोरजोंबाफोर गोसोआव दुखु मोननाय बाथ्रा बुंजानो हागौ। गोसोआ खामलांनो हागौ। मकर राशि, माबाफोर फिसा फिसौ खामानि मावनायनि खाबु मोननो हागौ। मोजां सान। कुम्भ राशि, बिफानि माबा मोनसे साननाया जाफुंनो हागौ। बिफानि सायाव सुखु मोनगोन। मीन राशि, सोरजोंबाफोर फाव फान्दाय जानो हागौ। सांग्रां जानानै थानाया मोजां। दिनैनि फान्जामुथिया एसेनोसै। गोजोन्थों।